नोंखौ हांनि लोगो बोहैलांहोनो हायोमोनब्ला हांनि लोगोआवनो बोहैलांहोगौमोन। नोंखौ लानानै गोजान बुहुमाव नखरनि सिमां नुगौमोन आं। नोंनि थाखाय आंहा बेसेबां मोजां मोननाय दं बिखा सिंखावनानै बुहुमनो दिन्थिगोन। सोलेरनि गोजोननिख्रुइ मोजां मोननायजोंबो सान्थि मोननो हायो। नोंनि अननायजों बे बाथ्राखौबो आं बुहुमनो फोरमायना होगोन। अननाय मोजां मोननायनि बुहुमाव नों आंनि मोदाइजो जागोन आरो आं इसोर जालांगोन। जेब्लानिफ्राय आं नोंखौ मोजां मोनदोंमोन अब्लानिफ्राय धोरोमनि ओंथियानो सोलायलांबाय आंनि। नों मिन्थिगौ ना इसोरनि मेगनाव मोजां मोननायानो गासैनिख्रुइबो गेदेर पाप। बेनि थाखाय गोजोननाय दंब्ला सान्थि दंब्ला बेनि थाखाय दुखुबो दोङो। अख्रांनिफ्राय हाथरखि अखाफोर गासै लाबोना होगोन बेदि नंखाय रादाय आं नोंनो माब्लाबाबो होआ। बुहुमाव 7 जोनोम थायोब्ला बे 7 जोनोमावबो आं नोंनिनो जानानै थागोन। गुबुन सोरबाया आंनि बे मोजां मोननायनि मेगनजों बुहुमखौ नायाना बे बुहुमा बेसेबां मिनिस्लु बेसेबां समायना। जाहोना बेनोदि नोंनि समायना महरा मेगन सिगाङाव अराय बेरखांफैबाय थायो। बुहुमा मुगैनायजों धंस जालांनो हमदों बे बाथ्राखौ गासै सुबुङानो बुजिनांगौमोन। सुबुं माहारिया थैलांबायल' दङ नाथाय बेनि उनावबो अननाय मोजां मोननाया गासैनिबो खुगायाव सावरायलायनाय मोनसे सल'मा जानानै दङ। नांगौब्ला मिनिस्लुनानैनो आंबो थैलांगोन नाथाय नोंनि जानानैसो आं थैलांगोन। बे बाथ्राखौ आं नोंनि समाय लानानै बुंदों। सोरखौबा हास्थायनायनि गोदान सोरजिनानै थांगोन। सना जों थांनोसै थौ गुबुन बुहुमाव जेराव अननाय मोजां मोननायनि अनगा गुबुन जेबोआनो गैया। अननायनि गुबुन समायना बुहुमाव आं नोंखौ लानानै थांनो हास्थायो। जाय बुहुमखौ मोजां मोननाय अननायनि थाखायनो मोनथिजायो। बुहुमनि गासै मोजां मोननाय नोंनि खर'आव रुजुनना होनो थाखाय आं जा खालामनांगौ बेखौनो खालामगोन। नोंनि सान्थि गोजोननि थाखाय आं थैलांनो नांगौब्ला रंजानानैनो थैलांगोन। नों आंनि लोगोआव अराय समनि थाखाय अननाय मोजां मोननायनि फिन जानानै थानोल' नांगौ। जिउनि जोबनाय सानसिम जिउनि हान्थिनाय लामायाव माब्लाबा गोग्लैयोब्ला नों आंखौ अननायजों लोगोसे बरायनानै लां। रादाय होदों नोंनो आं गासै रादायखौनो मोगथां महर आंनो होगोन। जिउनि जोबथि हाङावबो आं नोंनि मुंखौनो आवरायगोन। नोंनो आंनि खावसे सोलेर जागोन आरो नोंनो आंनि खैना जागोन।